हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना गोमोदों जानांगौ माने जोङो दा जम्मु सिटियाव लोगोफोर जम्मुआव जोङो फैदों थ' जों गारियाव दंगासिनो लोगोफोर माने एकदम न'नि खामानि दामानि गासैखौबो ज्राब गारनानै माने हिर'आ आंखौ लानानै फैबाय आरोना लोगोफोर गथ' गथाय गासिबो न'आवनो दंजोबो क्लास दं थ' जोंबो इमारजेन्सि आरोना लोगोफोर फैयाबाबो जाया थ' बेखायनो जोङो हिर' आरो हिर'इन बा बोराय बुरै जों सानैजों जम्मुआव आरोना लोगोफोर अब्ला नोंथांमोना दिनैनि बे आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां थारैनो जम्मु सिटिखौ नुनो मोनगोन आरोना लोगोफोर अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। ओमफ्राय लोगोफोर जोङो सानैल' नङा लोगोआव आंनि बिबोनांबो दंफायो आरोना बियो रङियानि थ' जोङो जयैनो गारियाव दं लोगोफोर नोंथांमोना जम्मु सिटिखौ नायलांबाय था जोंजों लोगोसे थ' जोंबो बिराद मोजां मोनदों आरोना जोंबो माने बिसोरथ' मालाय नुबाय थाखानाय थ' आङो बिराद हेपि आरो दिनैनि दिनाव माने आंबो जे जम्मुआव फैनो मोनदों। जम्मु सिटिया ओरैबायदि मोजां ओरैबायदि साफा लोगोफोर दा बुंसै नोंसोरो भिडिअ नुनायखौ जेरैबायदि साफा नुदों थ' बिनिफ्राय ओरैबायदि साफासिन आङो रियेल आंनि मेगनजोंनो नुनो मोनदों लोगोफोर थ' आङो बिराद हेपि लोगोफोर ओरैबायदि दा थांगासिनो जों बबे जायगायाव थांगोन थ' नोंथांमोना नायलांबाय था नुनो मोनगोन आरोना भिडिअखौ स्किप खालामनाङा लोगोफोर अब्लाना जोङो बबेसिम थांगोन बेखौनो नोंसोर थारैनो नुनो मोनगोन नायदोनै लोगोफोर वाव बहुद गारि आरोना लोगोफोर आरो नुलांबाय थाबावगोन आंजों लोगोसे नायलांबाय थाबाव नायदोनै गारिया बहुद मोजां लोगोफोर ओरैबायदि माने बेरायबाय थाथावथाव आरोना जम्मु सिटिया नायनै लोगोफोर ओरैबायदि ट्राफिक आरोना बेवहाय थ' जोङो बेवहाय दसे थाथ'नांसिगोन आरो बिनि उनावबो बुंबावदों सार आरो बिबोनांमोना माने मोजां मोजां नुनो मोनबावगोन होननानै थ' बिसोरो आंनो खिथागासिनो दं नोंसोरो दसे वेट खालाम लोगोफोर नोंथांमोना थारैनो आंजों लोगोसे नुफागोन आरोना लोगोफोर माने गाना दामदों थ' आङो ओंखायनो भइस डाबिं होनांगौ जाबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोनाथ' नुनो मोनदों बुहुद ट्राफिकनिफ्राय नै दासो हां मोनलायनाय बायदि आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि मोजां टार्निं आरोना नै लोगोफोर हरैबो थांनाय टार्निं नै जों दा नैबे टार्निंजों फैबाय आरोना लोगोफोर एबार मोनबाय हले खुला आरोना नायबावदोलाय लोगोफोर नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे बबेयाव थांगोन दाबो खिन्थाया आरोना लोगोफोर बिसोरो माने थुल' थु जोंजों होननानै बुंबाय थायो थ' लोगोफोर आंबो थांफागासिनो आरोना गारि सा इन्जय लोगोफोर ओरैबायदि मोजां नायदो नै लामाफोरा ओरैबायदि लिब बेजों लोगोसे नै नायबावदो मालाय अभार ब्रिजजों वाव जि मोजां ना लोगोफोर नायदो नै बेफोरखौ सिमाङावसो नुदोंमोन लोगोफोर खिन्थु दिनै आङो मोगथाङाव आरोना लोगोफोर बेबो जम्मु सिटियाव नायनै लोगोफोर ओरैबो हरैबो नोंथांमोननो खिन्थिगासिनो दं आरोना आङो बिराद मोजां वाव क्लिन आरोना लोगोफोर ओरैबायदि साफा दा बुंसै आरोना साफाखौ नायलांबाय था लोगोफोर।
ओमफ्राय लोगोफोर एबार हले गोजौ मानखोलांनांगौ नै लामाया बिराद मोजां दा बुंसै वाव गोजौथिं आरोना लोगोफोर गावखौनो माने एकदम गोजौआव बिरनाय बायदि मोनलायथारदों आरोना आंनो नायदो नै जम्मु सिटिया वाव बिल्डिं आरो बिल्डिं थैगोनसो बेफोरबायदि जायगायाव थाबाय थानोसो लुगैलायलांबाय आरोना आङो लोगोफोर गावनि जायगाखौ ज्राब गारनो गोसो जालायबाय आरो ओरैबायदि दिनैसो खनसे नुनायनि खोथा लोगोफोर नायदो नै हरैबो नायनो हागोन नायदो नै ओरैबो नायनो हागोन आरो वाव बिराद मोजां लामा लोगोफोर आं भइस डाबिं होनांगौ जाबाय जोंजों लोगोसे दङ नालाय जोंल' नङा बिबोनांबो दङ आरो ड्राइभारबो दङ आरोना लोगोफोर थ' रायलायबाय थानाय सल' दामबाय थानाय थ' बेखायनो आङो भइस डाबिं होनांगौ जाबाय नायदो नै लोगोफोर नोंथांमोना ओरैबायदि माने भइस डाबिं होआबानो एसे दावराव खोनायो नालाय गारि मटर थांलाय फैलायनि आवाज थ' बेखायनो आङो भइस डाबिं होनांगौ जाबाय आरोना लोगोफोर गाज्रि दामोन थ' नायनो हागोन नै बिराद मोजां आरोना मोजांखौथ' आरो बेसेबां मोजां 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 होननानै बुंबाय थाबावनो थ' एकदम खोथायानो गैला आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जों मोनसे जायगायाव दसे थाथ'नानै आरो स्टार्ट खालामफिनलायबाय आरोना माने गाना दोंसे कमप्लिट जानानै बेलेग गाना दामलायबायमोन आरोना ओमफ्राय नै नायदो लोगोफोर नैबे लामायाबो ओरैबायदि बेवहाय ओरैबायदि सिरि साइलेन्ट नुदोंना लोगोफोर माने ओरैजाय गारिया खम आरो थ' नोंथांमोना नायलांबाय थाबाव जोबजासिम ओरैनि फारसेनि सिनारिखौबो नायनानै लाबावदो आरोना लोगोसे जोंजों लोगोसे आरोना फैयै फैयै फैनानै लोगोफोर आरोबाव नै मोनसे टार्निं मोनबावबाय नायदो नै टार्निंफोरावथ' बिराद मोजां साजायनायहाय लोगोफोर आयै बिराद मोजां ओरैबो टार्निं थांनाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दा जों ओरै लेफ्ट साइड टार्निंजों फैबाय थ' जोंजों लोगोसे थुफाबाय थाबावदो नोंथांमोनहाबो जायफोर जम्मु सिटि नायनो गोसो आरोना थ' फैनो हायाबालाय मा जानो लोगोफोर थारैनो आंनि भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन ओमफ्राय लोगोफोर आं बेखौनो बुंगोन माने भिडिअ जायफोर गोदानै नायगिरि नोंथांमोना अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोसे बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्टबो खालामनो हागोन आरोना लोगोफोर थारैनो जम्मु सिटिया माबायदि मार थ' नोंथांमोना थारैनो कमेन्ट खालामहर जायफोर नायदों ओरैनो बिना कमेन्टै माने थांफिननो नाङा आरोना लोगोफोर ओमफ्राय भइस डाबिं होनायफ्राव अबावबाफोर माने गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना निमाहा होदो निमाहा होगोनखौ आङो आसा खालामनानै थाबाय माने जों जि जायगायाव थांगोन माने सहैहां जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआवबो नेनानै था आरोना थारैनो नुफिननो मोनगोन मोनहां जाथारबाय होनना बुंदों थ' हाला आरोना आङो मा जायगायाव लानानै थांगोन माने ओंखारहैनो लुगैबाय भिडिअखौ नायनानै जायफोर नोंथांमोना मोजां मोनदों कमेन्ट खालामनो दाबाव आरो कमेन्ट खालामहरथार अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो माने जे जायगायाव जों मोनहैगोन सौहैगोन बे जायगाखौ आङो नेक्स्ट ब्लगाव लाबोनाय जागोन आरोना मोनफैबायानो लोगोफोर सरि लोगोफोर माने आङो जम्मु सिटियाव गैया न'आवनो दं आरोना गथ' गथाय स्कुल दङ थ' आङो माबोरै जम्मुआव सहैगोन बेयो आंनि बिबोनांनि हरनाय भिडिअमोन आरो गोजोन्थों